ओंखायनो आंबो समायखिरा लाखानायसो जि खालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन। दा रायजो राजाफोर दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा दि इसिबां गिदिर थगायसुला माने खुनु जोंनि बर' रायजो राजाफ्रा सानफेराखैमोन नङा होमब्ला आरो जोंबो सानाखैमोन सिदा खोथा दिनै बिथाङा दि सिंजों सिं BPF दोलोखौ फोजोबनायनि टारगेटै आरो बे BTCआव राजा जानायनि टारगेटै दिनै जोंनि समग्र बर' रायजो राजा आरो बर' फिसाफोरखौ थगायनायनि माने प्लान पलिसिया दि बिथाङा गोसोआव दंमोन बेखौ रावबो सानाखैमोन आरो नङा होमब्ला दा दिनै बिथाङा थगायसुला होमब्लाबो दिनै बिथाङा जेबो होननो हाया जिहेतु बिथाङा रायजो राजाफोरखौ थोजासे थगायबोबाय नङा होमब्ला आरो जेंना दिनै बिथाङा जेंनानि बाथ्रा बुंनो दिनै लाजिनांगौ नङा होमब्ला एकदम 100आव 100% बिथाङा लाजिनांगौ रायजो राजाफोर दा जेंना जेब्लानाखि जोंनि बर' रायजो राजाफोरनि जेंनाया जोबगोन अब्ला बिथाङा मा होनदोंमोन गावनि गामियाव थांनानै माने बिदा फंबाय आइ आफा रायजो राजाफोरजों रायजो जाहैगोन आरो खुनु माने सिब जानाय बा माबा मोनसे गावबुरा जानायनिबो बिथांनाव सिमां गैया रायजोफोर दा बाथ्रायाथ' बिराद स्लिम सोर फाग्लाया फोथायगोन नङा होमब्ला बिथाङा थगायसुला होननानै नङा होमबा रायजोफोर दा बाथ्राखौ ओरैबायदि बुंखायो बिथाङा माने खुनु माने गान्थि गैयिफोरबायदि आरो दा फोथायनांगोन रायजो राजाफ्रा नङा होमबा दा दिनैनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा नुबाय प्रमद बुन्दु बिथाङा बै गामियाव थांनानै आइ आफा रायजो राजाफोरजों संसार जाहैनाय नङा होमब्ला दिनैहाय जोङो बुंनांगोन जेब्लानाखि प्रमद बुन्दु बिथाङा जोंनि BTCआव फैबाय CM जानानै अब्लानिफ्रायनो जोंनि बर' हारिनि जेंनाया माने बै हाग्रानि मैखुन बेरनायफोरबायदि एकदम गोदान माने खिलिजोब्बाय आरो फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायबो जेंना गासिबो रोखोमनि जेंना आरो दा दिनैहाय नुबाय नङा होमब्ला दिनै बिथाङा CM जाया होनदोंमोन दा दिनै बिथाङा CMनि माबायावनो सियारावनो खावब'आव जिरायबाय हाग्रामा महिलारि सारनि गादियाव नङा होमब्ला दिनै हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोराव जेबो मावाखै होनबाय बिथांमोना दा दिनै हाग्रामा महिलारि सारनि अफिस लुनाय अफिस बानायनाय आरो बिथांनि गादियाव थानानै दिनै बिथाङा राजा दिनै हाग्रामा महिलारि सारनि लामा सामा बानायनायजोंनो दिनै बिथाङा हाद्रि खुलायनाय गारि सालायो नङा होमबा रायजोफोर बिराद फाग्ला प्रमद बुन्दु बिथांना नङा होमबा दा जोङो दिनैनि दिनाव प्रमद बुन्दु बिथांखौ बुंनो थाङोब्ला जोङो बिथांखौ मा होननांगोन माने जेंनानि बिफा होननांगोन आरो जिहेतु जेंना जोनोम होग्राया जों बिथांखौनो होननांगोन दिनैनि दिनाव आरो समायखिरा लानाय नङा होमब्ला रायजो राजाफोर समायखिराखौदि बिथाङा बेसेबांबा लाबोखो नङा होमब्ला दिनैसिम बिथाङा समायखिरा लानाय बायदि खामानिखौ मावनो हादों दा रायजो राजाफोर दिनै बिथाङा समायखिरा लादों समायखिरा होदों ओरैबायदि मावगोन आरो बै समाव जुदि बिटिआरनि दफाखौ मावफुंनाय जायाबा बिथाङा सुइसाइड जानोबो होनदोंमोन दिनै बेबो गैया नङा होमब्ला आरो दिनै बिथाङा बै समाव होनदोंमोन सोरबा दोलोआव थानाय दैदेनगिरि नेताफ्रा 1 थाखा सारेना माने जाख्लयबा बेखौ दोलोनिफ्रायनो माने आउट खालामनांगौ होनना बुंदोंमोन ना रायजो राजाफोर होनदोंमोनब्रा 100% दाबो माने गां माने मा होनो ससियेल मिडियाआव दा दिनै बिथाङा मा खालामदों डायलगखौसो होदों बिथाङा नङा होमब्ला दिनै रां जाख्ल'नायाव सोर जाख्ल'दों आं दासो मोनसे भिडिअ होगासिनो दं दा दिनै बिथाङा रां जाख्ल'लायबाय नङा होमब्ला सिंजों सिं रां जाख्ल'नाय माने बिथाङा रांखौ जाख्ल'आखै माने लाखोमादोंसो होननांगोन नङा होमबा रायजो राजाफोर बिथाङा रां जाख्ल'आ माने लाखोमायोसो आरो प्रमद बुन्दु बिथाङा बेखौ जाख्ल'नाय होना नङा होमबा लाखोमानायसो दा दिनै बिथांनि बुंनाय बायदि नङा होमब्ला बै समनि बिथाङा बाथ्रा बुंनाय बायदिब्ला दिनै दोलोनिफ्राय सोर आउट जानांगौ नङाब्ला बेखौ सिन्था खालामदो दिनै बिथाङानो बै समाव बुंखादों 8 आना सारेना जुदि जाख्लयोबा बिथांखौ दोलोनिफ्राय आउट खालामनांगौ होनदोंमोन दा दिनै प्रमद बुन्दु बिथांखौ आउट खालामदो दा रुल्सआव दंखायो बिथांमोननि
दिनै प्रमद बुन्दु बिथांखौबो जाख्ल'नायनि थाखाय रावबो आउट खालामनो हाया आरो प्रमद बुन्दु बिथांनि आन्दाराव थानाय एबा बे दोलोआव थानाय जाख्ल'ग्राफोरखौबो बिथाङा आउट खालामनो हाया आरो मानो हाया दिनै आउट खालामजोबनांगौबा लास्ट पर्यन्त जोबनायाव प्रमद बुन्दु बिथांल' हारसिङै थाहैगोन बे दोलोआव दा बिदियाव बोरै जाख्ल'नायखौ एरख'नो रायजोफोर दा दिनै हाया दा बिदिनो दिनै बिथांमोना बिराद प्रतिश्रुति होबोदों माब्लाबा समाव सुइसाइड जानाय माब्लाबा समाव बिराद माने एभ्रिथिं माने समायखिरा होबोदों आरो साख्रि बाख्रि सुइजारलेण्ड माबा माबि गिदिर गिदिर अफिसने हेन टेन नाना नानि होनबोदों नङा होमबा दिनै बिथांमोना मोनसेबो मावनो हायाखै आरो हानायबो नंला दा दिनै माखौ हाबावनो बिथांमोनालाय दिनै 3 दान एबा 4 दाननि उनावनो बिथांमोना बे बिटिसिनिफ्राय अराय सम बिदाय जाखासिगोन आरो बेथ' खाथां नोंथांमोना नायबाय था समखौल' नेबाय थादों दिनै मानि थाखाय सोरांबानो बिथांमोना दोलो एंगार जादों किन्तु इउपिपिएलनि आदर्शआ एसेबो मोजां नङा आरो जेबो रेसपन्सिबिलिटि होआ बिनि थाखायनो जों गोख्रों बागै इउपिपिएलनिफ्राय ओंखारबोनानै बिपिएफआवनो जों जयनिं जानानै खामानि मावनो होननानै जों ज'यैनो आवगायबोनाय जाबाय दा मोनसे भिडिअ होगासिनो दंबावो दिनै बिथांमोनखौ जाय समाव गोसो मोदोम जिउ होनानै बिथांमोनखौ सापर्ट खालामनानै बिथांमोनखौ देरहाहोबोदोंमोन नङा होमब्ला दा बै बिथांमोनानो दिनै 0निफ्राय लानानै दिनै 100सिम बिथांमोना खारजोब्बाय होमबा बै दोलो फोथांग्रा बिथांमोनानो खारजोब्बायब्ला फाग्ला बे दोला बबाव थाबावनांगौ जाखो नङा होमबा रायजो राजाबो दा बेफोरबायदिनो दा बेसेबांबा थगायनाय राजनितिखौ लानानै दिनै प्रमद बुन्दु बिथाङा बे गादियाव जिरायदों आरो नाथाय बे गादिया माने माला जोबलांगोन बिथाङा बेखौबो थाल मोननाय नङा रायजो राजाफ्रा बुजिबाय नालाय माने रायजो राजाफ्राथ' सिन्था खालामो साननो रोंगौ जेनेबा गाव गावनि गथ'खौ मोजां जागोन ना गाज्रि जागोन एसेबाबो सन्देह खालामनो हायो थिग बेबायदिनो आरो दा दिनैनि दिनाव बुंनो थाङोब्ला प्रमद बुन्दु बिथांनि अबस्थाया बिराद गाज्रि रायजोफोर दा 2025 मायथाइया प्रमद बुन्दु बिथांनि बिराद गाज्रि सिमां साननांसिगोन आरो दा जिखुनु रायजोफोर दा दिनै भिडिअखौ गुसुङावनो दोननाय जाबाय थेंक इउ